गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनै मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं। अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काजियामाति लोखि फुजा मन्दिरनि जौस्राङाव सानसेनि हाबाफारिजों सांग्रांथि मेल लानाय जायो। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय, गोग्गो सोलोंथाइ गायसननाय, फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानाय आरो गोग्गो समाज दानाय आयदानि सायाव बे सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो। बे सांग्रांथि मेलाव गसाइगाव बि.एड. कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ बाहागो लानायजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोना बाहागो लाफैनानै गोग्गो समाज दानायाव समाजा माबादि बिफाव लानांगोन, गाव गावनि फिसाफोरखौ गोग्गो लामा लाहोनो माबोरै हागोन, लोगोसे दिनैनि लाइमोनफोरा बबे लामाजों थाङोब्ला जाफुंसार जानो हागोन बेनि सायाव गुवारै फोरमायथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मुस्रि मनरन्जन ब्रह्म बिथाङा। बे सांग्रांथि मेलाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। मैया एबा 2 एप्रिलखालि आसाम सरकारनि केबिनेटनि जथुम्मानि गेजेरजों अदालगुरि जिल्लानि थाखाय गोबांथार बिथिङाव जौगाहोनो थाखाय थांखि लानाय जादों। मैया एबा 2 एप्रिलखालि अदालगुरि जिल्लानि फानेरियाव जानानै थांनाय रायजो सरकारनि केबिनेटनि जथुम्मायाव बैफोर थांखि लानायखौ फोसावनानै होदों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अदालगुरि जिल्लाखौ जौगाहोनायजों लोगोसे गिबि थांखिया जादों अदालगुरियाव पलिटेकनिक जौगाहोनायनि थाखाय थांखि लानाय जादों आरो भुटाननिफ्राय अदालगुरि फारसे बोहैबोनाय दैखौ लानानै खमैबो 200 कौटि रां बाहायगोन, लोगोसे खमैबो 25,000 नखरफोरनो दै जगायनानै होनाय जागोन। बेजों लोगोसे 55 कौटि रांनि अदालगुरियाव मोनसे स्टेडियाम बानायनाय जागोन। आरोबाव अदालगुरियाव मोनसे मावबादा न'बां लुफुंनाय जागोन। बैफोर खामानिफोरखौ मैया एबा 2 एप्रिलखालि जानानै थांनाय रायजोनि केबिनेटनि जथुम्मायाव थांखि लानाय जायो। बेजों लोगोसे आरोबाव अदालगुरि सहरजों नांजाबना थानाय रेल लामानि साजों फ्लाइअभार बानायनाया जासिगोन। अदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खामानिया जागायसिगोन आरो बेवहाय खनसेयैनो सा 800 फरायसाफोरा जिरायनो हानायनि केपासिटि थागोन होननानै फोरमायना होदों। 1950 मायथाइनिफ्रायनो रुजु-रुमुयै रायजो जाबोबाय दंमोन चिरां जिल्लानि रांगिजरा गामिया। नाथाय 2008 इं मायथाइयाव हरखाबै जेंनायाव गोग्लैदों। बे गामिया हरखाबै सोमोनांहोदों गामिनि रायजो राजाफोरखौ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बियाबनि रांगिजरा गामिया भारत उदांस्रि जानाय समनिफ्रायनो रुजु-रुमुयै रायजो जाबोदोंमोन। नाथाय थांनाय 2008 मायथाइयाव सरकारा बै गामिखौ मानास वाइल्ड लाइफआव सोसननानै होयो। बे बाथ्राखौ नाथाय गामिनि रायजो राजाफोरा जेबो उदिसानो गैयामोन। थांनाय बोसोरब्रैसो आगोल बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा मिथिनानै जोबोद दुखु मोनदोंमोन आरो गिखांनाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बै समाव बि.पि.एफ. खुंथाइ गोहोआव थानाय समाव इ.एम. महरै खावसे किल'मिटार जानथायाव थानाय जेम्स मोसाहारिया बिथांमोननि गामिखौ रैखाथि आरो रायजो राजाफोरनो फोरमायालासिनो मानास वाइल्ड लाइफआव सोसनहरनायखौनो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। साननो गोनां बाथ्रादि बिथांमोननाव रोखा फोरमान बिलाइबो दं बै जायगायाव रायजो जानायनि। बेसेबां बोसोर रायजो जानाय गामिनि हा फाट्टा रानना होनो हायैआ दुखुनांथाव। बेखौ लानानै इ.एम. रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों, चिरांनि निसिमा बियाबनि गामिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआनो फरेस्ट भिलेज एबा गामि हिसाबै 1948 मायथाइयावनो फोसावनानै होदोंमोन। बेखौनो लानानै बिथां रनजित बसुमतारीया बुंबावदों, हाग्रामाया जुदि एसेबां हारि अनसुलाबा, जेम्स बिथाङा हारि अनसुलाबा आरो अनजालि दैमारिया बि.पि.एफ.नि जानानै सान्थि गायसनगिरिब्ला 2008 मायथाइयाव मानासखौ जेब्ला सेकेन्ड फेज हिसाबै दाजाबदेरनाय जादोंमोन 320 स्कुवार किल'मिटारखौ। बै समाव रांगिजराया 1948 मायथाइयावनो फरेस्ट गामि जादोंमोन। बे फरेस्ट गामिखौ मानो हाग्रामा आरो अनजालि दैमारि आरो जेम्स मोनहा वाइल्ड लाइफआव सोखो? बे सोंथिखौ हाग्रामा, जेम्स आरो अनजालि दैमारि बिथांमोननाव इ.एम. रनजित बसुमतारीया सोंथि खालामदों। लोगोसे बिथांमोना सान्थि लुगैया, बेयो सैथो होननानै इ.एम. रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एस.बि. रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।